लोगोफोरा नोंसोरजों दिनै बिराद दुखु गोनां बाथ्रा नोंसोरनो आं शेयार खालामनो नागिरदों नोंथांमोननि गेजेरावहाय बिथांमोना दिनै आखाइ खबजबनानै गोरबोनिफ्राय खावलायहरदों जोंनि बर'नि नामदांखा इउटुबारफोरखौ जेरै बी बय इंलिश मेकार ट्रेभेलिं आर्टफेयर आरो आरबी प्रडाक्शन आरो बेबायदिनो गोबां इउटुबारफोरखौ बिथांमोना रिक्वेस्ट खालामदों गोरबोनिफ्राय जेन गावसिनि न'खरखौ मदद खालामनो थाखाय स' बेनिखायनो आं दिनै नोंथांमोननो देखायगोन आरो बिथांमोननि खुगानिफ्राय नोंथांमोना खोनासंदो बिथांमोना माबायदि आर'ज गाबदों आरो लोगोसे बिथांमोना बिटिआरनि चिफ प्रमद बर'खौबो बुंदों मानोना बिथांमोना दिनै बुंदों जे मा बिथांमोना थाखा फैसानि आंखालाव दिनै बिराद गोरिबनानै दं दिनै थैनायजों जुजिगासिनो दं बेरामिया नाथाय दिनैसिमबो रावनिफ्रायबो मदद मोनाखै होननानै बुंदों स' दिनै नोंथांमोना दिनैनो खुद बेरामि जानाय न'खरनि सोद्रोमाफोरनिफ्रायनो दिनै खोनासंदो आंबो दिनै नुनानै गोसोआ बायदों आं गाबनो ओंखारदों मानोना आंबो दिनै हाजासे बिथांमोनखौ मदद खालामनो हाया मानोना रां रुफानि आंखालाव आंबो बेनिखायनो आं आसा खालामदों जे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो जा हायो मदद खालामगोन स' फैदो आं खिथानोसै खुलुमबाय साफ्रोमखौबो नैबे आंनि बिटिआर इनफो स्ट'रि चेनेलाव बरायना लाग्रोबाय दा मोनसे दुखु गोनां बाथ्रा नोंथांमोननि गेजेराव आङो दिनै फोरमायहरनो नागिरदों दिनै आङो बिमाय आमाइनाव दंफैयो बेनि अनसुलि जिउनां बिसिया दिनै गोब्राब बेरामजों नाख्रेब जानानै दङ दा बेनिखायनो आं मोजां गाज्रि दिनै सुर लानो आं बाव फैबाय आरो बिथांमोना नैबे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव माखासे रादाब फोरमायहरनो नागिरदों दुखुनि बाथ्रा स' बेनिखायनो मिजिंथिदों बिथांमोना जा बुङो बेखौ खोनासंगोन आरो बिथांमोननि जेनाखि आर'ज गाबनायखौ अनसायगोन आं बेखिनिखौ मिजिंथिबाय दा आङो गिबियावनो सोंगोन नागिरदों जायफोरनाखि जाग्रा नाबोथि बसुमतारिनि बिबोनां एबा नोङो बिनि मा आङो बिनि फंबाय बिदा बेयो आंनि बिदा जागोन दा लोमजानाया बे आदानि हिन्जावानो लोमजानानै दं आरोखि दासिमाव माने लोमजानाया मास मोनथामानो जाहैबाय माने नाया न'आ नायबोबायानो सिगाङाव सिभिलाव लांग्रोदों क'क्राझार आरएमबिआव बेनि उनाव एमआरएमआव फाथायहरदोंमोन आरो एमआरएमनिफ्रायबो जायैनि उनाव सोरनाबा सिलिगुरि बेंगल कचबिहाराव लांनाय जादों बे माबायाव माबा होनोमोन बेखौ हस्पिटालखौ दा बेनि उनाव बेनिफ्राय बाहाय तपनगन्जनिफ्राय आरो ओमफ्राय गुवाहाटियाव फाथायहरदोंमोन दा गुवाहाटियाव फाहामनो होननानै लानानै थांबाय दा गुवाहाटियाव माने फाहामजोबनो हायैनि रां जोबथाहैनानै मानसिखौ लाना फैफिननांगौ आरो न'सिम दा मानसिया ट्रिटमेन्टआ आद्रा जाबाय बेमारा जाहैदों बे बाजैनि बेमारा माने किडनि दा डेमेज जादों आरोखि मोननैबो दा डाक्टारफ्रा प्रुभ होबाय मोननैबो किडनिबा जाला होननानै दा ओरैबायदि प्रब्लेमाव जाबाय किडनिजों लोगोसे प्लास बेहा आरो हार्ट प्रब्लेम दंबावो आरो ओमफ्राय सुगार ओंखारदों मोनथाम प्रब्लेम जादों आरो बेहा दा जोंनि न'खरा माने फिसा हिसाब आंना गिदिरा नंगौ गावसोरनो थेब थेब मावनानै जायोमोन सोलियोमोन हाजिरा मुजिरा मावनानैबाबो जेबो खुनु प्रब्लेम गैयामोन दा न'खराव माने बेफोरबायदि बे बाजैया बेमार जेंनायाव गोग्लैनानै दा गोबां माने न'खरा हेरेसमेन्ट जाबाय जिखिनि न'खराव एसे दंमोन बेखौ फानजोबनांबाय आरो हा एसे दंमोन हाखौबो नै मैया दाखालिसो आरो फानबावनांबाय दा माने बेखौ नायनायनि बेब'स्थाखौनो एखे जेबो राहा लामाखौनो नुहुराखै आरो थिग आच्छा दा बेखौ फाहामनायनि माबा मोनसे सोरनावबा माने सहाय नागिरबायदोंमोन नामा बा दाखालिसो मिडियायाव नुनो मोन्दोंमोन बेनि गेजेराव बेसेबां सुबुंफोरनिफ्राय अनसायनाय मोन्दों बेवहायथ' दाखालि खेबसे फैदोंमोन बे माबानि मा होनो बड'लेण्ड बुब्लि बिथांमोनहा खिन्थु बारा दा नोङो नैबेनि गेजेरजों नों सोरखौहाय मा खावलायहरनो लुबैदों जे नोंनि न'खर जेनाखि नोंनि बिबाजैखौहाय फाहामथाय होनो थाखाय नों बबाव लांनो आरो जुदि फाहामथाय लाङोबा जुदि नोंथाङा दा होनबाय थाखा फैसा गरसेबो गैखाला होननानै हा हुबो दिनै फानजोब्बाय नङा होमबा बारि बागानबो बानायनाय हाखौ थायजोब्बाय दा बे समावहाय नोङो सोरखौ मा खावलायहरनो लुबैदों बे चेनेलनि गेजेरजों दा आङो बे चेनेलनि गेजेरजों आङो खावलायहरनो लुबैदों दा बर'नि जेन'बा दानि गोदान मोजां इउटुबार बिथांमोनखौ आङो रिकुवेस्ट खालामहरनो लुबैदों लोगोसे जोंनि दानि गोदान बिटिआर गभर्नमेन्टनि सिएम सारखौबो आङो खावलायहरनो लुबैदों दानि जेन'बा गोदान चेनेल इउटुबारफोरनि मादाव जेन'बा बयबो खोन्थाबाय थादों नों ओरैबायदि एसे फंनैसो बुंनाय हर बयबो हयथ' अननानै एसे एनै हरो खोमा दा बिदि होननायखाय आङो दिनै बे चेनेलनि गेजेरजों आं बे फंबायमोनखौ बा फंबायमोनखौ आङो खावलायहरनो लुबैदों जाहाथे मिथिहैनानै बिथांमोनहा माने एसे नैबे आंनि आदानि
न'खराव जानाय प्रब्लेम बा समस्याखौ बाजैनि बेमारखौ जाहाथे फाहामनो थाखाय सुबिदाखौ होयो, हेफाजाब खालामना होयो। बेनि थाखाय आं खावलायहरनो नागिरदों बिथांमोनखौ, जेरैहाय बर'नि इउटुबारफोर बि बयस, इंलिश मेकार, अलफ्रेड, ट्रेभेलिं आलफ्रेड, औ, ओमफ्राय आरबि प्रडाक्सन, बिथांमोनहा जाहाथे अननानै नैबे न'खराव माने बाजैनि बेरामखौ फाहामनो थाखाय जाहाथे सुबिदाखौ खालामनानै हरो। एकाउन्ट डिसक्रिपसन लिंक खालामनानै हरगोन, जे माने एड्रेस सिं खालामदों बे एड्रेसाव बिथांमोनहा माने अननानै माबा हरबानो जाबाय आरोखि, एसे अनसुंथाइ दुखु गोनां। दा बिथांमोना होनदों जे मा दिनैहाय बिनि हा हु फानजोब्बाय, बारि बागाना मालायनि आखायाव थाजोब्बाय। दा दिनै नैबे चेनेलनि गेजेरजों बिथांमोना रिकुवेस्ट खालामदों, अननानै फंबाय बि बय नोंथांखौ बियो रिकुवेस्ट खालामहरदों जे हायोबा बिनि न'आव फैनो हागोन आरो आं कन्टेक्ट नाम्बारखौ होजोबखागोन, फुल एड्रेसखौ आं होजोबगोन, नोंथांमोना बाव कन्टेक्ट खालामनानै न'खराव सोंहरनो हागोन, आं फिसाजोनि नाम्बारखौ होगोन आरो आं फिसाजोनि एकाउन्ट नाम्बारखौ होजोबखागोन, नोंथांमोना बाव सोंनानै फैबानो जाबाय। बि बयखौ बुंदों बिथाङा, आरो लोगोसे होनदों इंलिश मेकारखौ होनदों, आरो बिदा गिदिर ट्रेभेलिं आलफ्रेडखौ बुंदों, आरो आरबि प्रडाक्सन आब' रियानि बिथांमोन बे चेनेलखौ बिथाङा रिकुवेस्ट खालामहरदों जे अननानै जा हायो अनसुंथाइ हरनो थाखाय, जेन' नोंथांमोननि जेनाखि अनसुंथाइ हरनायजोंनो जेन' नैबे बेरामिखौहाय जेन' फाहामथाय लानो हायो, मोजां मोनसे फाहामथाय लानानैहाय माने देहाखौ माने मोजाङाव खोलैफिननो हायो। बेखिनिखौ खावलायहरदों, जेन' अननानै नोंथांमोनाबो जा हायो नैबे न'खरनि थाखाय माने हिउमेनिटि ग्राउन्डआव सुबुंथिनि बेसेनखौ बुजिनानै एसे एनै जेन' हरगोन, आं बेखिनिखौ मिजिंथिबाय। बेजों लोगोसेनो आङो दानि जोंनि गोदान गभर्नमेन्टनि CM सारखौ आं खावलायहरनो लुबैयो, आखाइ खबजोबै, जाहाथे नैबे आंनि बिबाजैनि देहाखौ फाहामनो थाखाय गोरिब न'खरखौ जाहाथे माने रांनि हेफाजाब खालामनानै हरो। बेनि थाखाय आं बे जोंनि दानि CM सारखौ माने गुरैयै आखाइ खबजोबनानै आङो बिदानि जानानै, आङो नैबे न'खरनि जानानै, आङो बेमारि न'खरनि जानानै सारखौ आङो खुलुमहरबाय। लोगोसे जोंनि न'खरखौ जाय बिथांमोनहा अननानै हेफाजाब खालामहरगोन, जाय अनसायगोन, बिथांमोननि साफ्रोमबोनिसिम आङो बे न'खरनि जानानै गोसो गोरबोजों आङो बयनिसिमबो खुलुमहरनानै आङो आसाबो खालामनाय थाबाय। फोथायनाय गैयाबा नोंथांमोनहा बे आंनि दुखुथिया न'खराव फैनानै सुलादबो लाफैनो हागोन होननानै नोंथांमोनखौ आं साफ्रोमबोनिसिम बे न'खरनि जानानै आङो आखाइ खबजोबै खुलुमहरनाय थाबाय। एड्रेसा जाहैबाय माने क'क्राझार जिल्ला गोग्लैयो डिस्ट्रिक्टआ, ओमफ्राय थानाया जाहैबाय कुसुगाव गोग्लैयो, ओमफ्राय गामिया जोंना थाइगिरगुरि होनो, बेनिफ्राय पस्ट अफिसा जोंना माबा खोला गङिया गोग्लैयो।